खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायबावनाय जाबाय आरो दानि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि नै दाख्लैसो थांनाय 2021 मायथाइयाव जोंना मेट्रिक आनजादा जानानै थांदोंमोन, नाथाय एग्जाम होआलासिनो ओरैनो पास खालामनाय जाबाय बाहाय कर'ना महामारी एबा COVID-19 नि थाखाय। दा बाहाय गासैबो स्टुडेन्टआ पास जाजोबनाय बादियानो जादों। दासिमाव बांसिन स्टुडेन्टनि मार्क बांसिन माने गासैबो फरायसाफोरखौनो क्लास 9 आरो क्लास 10 लोगोसे क्लास 10 नि टेस्ट एग्जामनि मार्कखौ नायनानै बिनि पार्सेन्टखौ हरनाय जादों। बिदिनो बैसोर स्टुडेन्टनि मार्कफ्रा गासिबो बुरजा जाहैजोबनाय जादों। दा बाहाय गोबां स्टुडेन्टफ्रा एडमिसन मोननायाव थाखाय गोबां प्रब्लेमाव गोलैनानै दं। दासिमाव आं मिथिनायाव बांसिन कलेजावनो जायफोर फरायसाफोरना 60% नि गोजौ जादों बिथांमोनाल' दासिम सेलेक्सन जानानै दं, नाथाय बिनि गाहायाव वेटिं लिस्टआव। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो मोनसे रादाब, गोजोनथाव रादाब फोरमायनो सानबावदों। नोंथांमोना बेबो मोनसे फरायनायनि मोनसे खाबु। बेनो जाबाय नै दा आसाम ITI एडमिसननि थाखाय अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दं। ITI जायखौ इन्डास्ट्रियेल टेक्न'लजि अफ इनस्टिट्युट होननानै बुङो। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरना जुदि फरायनो बाबाय माबाफ्राव फर्मेल इडुकेसन साइडजों, बिथांमोना 2 बोसोरनि कर्स लानानै बे ITI खौ फरायनो हागोन। बे ITI आव गोबां आयदा थायो, जेरै इलेक्ट्रिशियान, फिटार, वेल्डार आरो बिदिनो बायदिसिना। आरो हिन्जावफोरनि थाखायबो बाहाय आलदा रोखोमनि थायो, जेरै बिउटि पार्लार आरो बायदिसिना आरोना गोबां बुंनानै बुंस'नो हाया। स्टेन'ग्राफि, कम्पिउटारनि बायदिसिना थायो। दा बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे ITI नि वेबसाइटनि गेजेरजों फोरमायगोन। बाहाय ITI एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ, बेसेबां क्वालिफिकेसन जानांगोन, बिनि पार्सेन्टआ बेसेबां जानांगोन, बाहाय एडमिसन लानोबा मा खालामनांगोन, मारै खालामनांगौ, एप्लाइ खालामनाय समाव मा साबमिट खालामनांगौ, बिनि गासैबो माबाखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बेनिखायनो जाय फरायसाफोरा एडमिसन मोनाखै एबा बेहाय फरायला सानबाय, बिथांमोना नैबे ITI आव एप्लाइ खालामनानै ITI फरायनो हागोन। बाहाय 2 बोसोरनिबो थानो हागौ, 1 बोसोरनिबो थानो हागौ। जायखौखि जाया नोंथांमोना फरायनो हागोन आरो बेजोंनो गोरलैयैनो मोजाङै फरायलांनानै गोरलैयैनो थांनानै थानायनि राहाखौ ITI कमप्लिट खालामनायनि उनाव गावबागावनो खालामनानै लानो हागोन आरो नङाबा बबेबा मोनसे कम्पानिनि सिङाव साख्रिबो मोननो हागोन। स' दा आं नोंथांमोननो ITI वेबसाइटनि माबायाव देखायनोसै मा क्वालिफिकेसननि गोनांथि, मा डकुमेन्ट्सनि गोनांथि। फैदो दानिया जों बेखौ नायनोसै। दानिया फैदो मबाइलनि डिसप्लेयाव ITI नि एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनोसै। नोंथांमोनाबो मिथिनानै लादो। स' गुगोलाव थांनानै गुगोल क्रम, मजिला फायारफक्स, जिखुनु इन्टारनेटनि वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै बेखौ नायहैनो हागोन। बाहाय ITI आसाम लिरनानै होबानो ओंखारबोगोन। ITI आसाम बिदि लिरनानै फैबानो नैबायबो मोनगोन जों। दा बिनि सिगां आं नोंथांमोननो दस्रा मोनसे वेबसाइटआव बिनि डिटेल्सखौ फोरमायगोन। नैबे वेबसाइटआव थांनानै जों एप्लाइखौ खालामनो हायो। ITI आसामाव थांनानै नैबाहाय एप्लाइ खालामहैनो हायो। क्लिक हेयार एप्लाइ एडमिसन ITI। दा बाहाय एडमिसन नटिस, कर्स डिटेल्स, एभेलेबल सिट्स, डाउनलड फर्मेट 1, स्टेप 2 फलोवेड, लिस्ट अफ ITI ट्रेड्स एभेलेबल, लिस्ट अफ प्राइभेट ITI, थारमाने प्राइभेट ITI आरो गभर्नमेन्ट ITI, बेफोर गासिबो लिस्ट। नोंसोर बेखौ फरायबानो मोनथिजोबखागोन। दा आं नोंसोरनो बिनि लास्ट डेट आरो एप्लाइ खालामनायनि माखासे माबाखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। ITI आसाम 2021 इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युट्स अनलाइन एप्लाइ, बाहाय थुनानै होदो। स' नैबे पेजआ गेंगोन। बाहाय दं नै रिकगनाइज अथरिटि बर्ड NCPT एन्ड SCPT। बे NCPT मानि नेशनेल काउन्सिल अफ भकेसनेल ट्रेनिं आरो SCPT मानि स्टेट काउन्सिल अफ भकेसनेल ट्रेनिं। मोननैनिबो बर्डजों ज' जायो।
लास्ट डेट अफ एप्लिकेशन्स 14 सेप्टेम्बरसिमल' बांद्राय गोबाव गैला सानब्रैल'सै एप्लिकेशन मड अनलाइन eligibility criteria for ITI admission in Assam मा eligibility नांगौ course with eligibility criteria and other details for course under different ITIs of Assam are as given below बाहाय दं नै stenography and secretarial assistant English fashion design technological desktop publishing operator multimedia animations and special effects digital photographer mechanics auto body painting secretarial practice cosmetologist front office assistants बाहाय बे कर्सआ 1 बोसोरनि बाहाय क्लास 10 पास जानाय जानांगोन आरो एसे आरो बारा जाबाबो अरजानाय नङा आरो नै 2 नाम्बाराव दं कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट्स बेबो डिउरेसन 1 इयार्स बेबो 10 पास आरो बाराबाबो जेबो नङा ओमफ्राय नै बाहाय BLTT बड' लेंगुवेज ट्रान्सक्रिप्शन ट्रेड बेबो दं नैबे 6 मान्थनिल' जागोन बाहाय क्लास 10 पास जानाय जानांगोन ओमफ्राय बिनि उनाव दं मेकानिकेल डिजेल पाम्प अपारेटर काम मेकानिक्स प्लास्टिक प्रसेसिं अपारेटर्स मेकानिक ट्रेक्टर मेकानिक्स अट' बडी रिपेयार्स बे डिउरेसन 1 इयार्स क्लास 10 पास आरो मेथ्स आरो साइन्स थानाय जानांगोन आरो बिनि बांसिन फरायनायाबो जेबो नङा 5 नाम्बाराव दं COE सेक्टर VVT module plastic processing sector fabrications fitting and welding sectors constructions and woodworking sector information technology sectors 1 बोसोरनि बेबो क्लास 10 पास जानांगोन आरो नैबे दं पेन्टार जेनेरेल 2 इयार्सनि बेहा बे क्लास 10 मेकानिक एग्रिकालचारेल मेशिनारि बे 2 इयार्सनि बेनाबो क्लास 10 साइन्सजों मेथ्सजों थानाय जानांगोन मोजां मार्क मोननाय जानांगोन आरो बाहाय सयल टेस्टिं एन्ड क्रप टेक्निकेल बे 1 इयार्सनि बेबो क्लास 10 आरो साइन्सजों मेथ्सजों मथा-मथि बाहाय क्लास 10 जाबानो बेखौ हायो नाथाय क्लास 10 नि पार्सेन्टखौ मोजां जागोन जुदि नों बाहाय BA पासबाबो नोंखौ बाहायनि BA नि पार्सेन्टखौ बिनाय नङा बाहाय खालि क्लास 10 नि पार्सेन्टखौल' बिगोन आरो नै बाहाय दं नै 9 नाम्बाराव इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर भेहिकल ड्राफ्ट्समेन सिभिल ड्राफ्ट्समेन मेकानिकेल फिटार्स मेकानिस्ट Turner, surveyor, electronics, mechanics, instruments, mechanic, refrigerator, refrigeration and air conditioners, technicians, information and communication technology, systems, maintenance, mechanic, chemical plant. 2 years, class 10, लोगोसे science, maths आव बांसिन मोजां मार्क मोननाय जानांगोन दाना वायरमेन 2 इयार्सनि बे क्लास 8 पास जाबानो जागोन Weather, plumber, dressmaking, sewing technology, surface, ornamentation techniques, embroidery, 1 years, class 8 pass जानाय जानांगोन As limits दं नैबेना must not be 14 years as on 1st August 14 आगष्टसिम ना 14 years as 1st August 2021 सिमाव नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेखौबो The age of the candidates for admission must not be below 14 years नि गाहायनि जानो नङा as on the 1st August 2021 सिमाव How to apply for ITI Assam admission मारै एप्लाइ खालामो Interested and eligible candidate must first register their name online by visiting official ITI admission portal फार्स्टआव ITI नि अफिसियेल माबायाव थांनांगोन बिनि उनाव स्क्रल डाउन गाहायथिं बोख्लायनांगोन बेहायथ' अनलाइन रेजिस्ट्रेसन दा खिन्थाखागोन आं बेखौ स' स्टार्टिं डेटआ जादोंमोन 3 सेप्टेम्बरनिफ्रायनो जाबाय नै दिनै सप्तासे थांलायबाय दिनैसिमाव दिनैसिम भिडिअ बानायनायाव लास्ट डेटआ 14 सेप्टेम्बरसिम दा एडमिसन नटिफिकेसनखौबो नायनो हागोन बाहाय डाउनलड जाबाय PDF डाउनलड जायाखै नै दासो जाबाय डाउनलड बेखौ नायनोसै नै बाय बेखौ गुसुङै फोरमायना होनोसै बेखौ फरायबाय थाला बे गासिबो एखेयानोखा रेजिस्ट्रेसन अफ केन्डिडेट बे 3 सेप्टेम्बरनिफ्राय 12 सेप्टेम्बरसिम भेरिफिकेसन पार्टिकुलार केन्डिडेट बाय द गभर्नमेन्ट भेरिफिकेसन खालामहैनांगोन नोंनि डकुमेन्ट्सखौ अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लानानै 3 तारिखनिफ्राय 15 तारिखसिमनि गेजेराव 10टा on all working days during office hour office टाइमाव rank generation of candidate and viewing rank by candidate
student details 25 September बे गासिबो जाबाय filling choice by the candidate after verification of particular by government ITI for the first e-counseling 22 September निफ्राय 26 September आव गाबागावनि choice बादि fill खालामनो हागोन बिनि उनाव allotment of seat first e-counseling बिनि उनाव 30 September आव first जायफोर select जादोंमोन बेखौ declare खालामनो हागौ allotment थारमाने seat खौ बानायनानै होगोन बिनि उनाव printing of allotment letter by candidate of admission बिनि उनाव मोनसे admission नि थाखाय मोनसे allotment letter हरगोन नेट निफ्राय खौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो फैसा नै deposit of fees सोनांगोन allotment of seats to second e-counseling नैबे सेकेन्डआ 6 अक्ट'बर निफ्राय 6 अक्ट'बराव जागोन आरो बिनिफ्राय बिनि प्रिन्टिं खालामनाय फैसा डिप'जिटआ 7 निफ्राय 8 नि गेजेराव जागोन अक्ट'बरनि दाना बिनि उनाव रिवाइजिं मडिफिकेशन अफ चॉइस बाय कैंडिडेट हुज पार्टिकुलर आर अलरेडी वेरीफाइड द गवर्नमेंट बिनि उनाव मडिफिकेशन एबा एडिट खालामफिननो हागोन नोंनि चॉइसखौ नों अबाव लानो गोसो बेखौ 18 अक्ट'बरनिफ्राय 19 अक्ट'बरनि गेजेराव ओमफ्राय बिनि उनाव एलटमेन्ट थार्ड काउन्सिल बेबायदिनो थांबाय थासिगोन स' आं बेखौ फरायबाय थाला नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन बेखौ वेबसाइटआवनो बिनि उनाव रिजार्भेसन सिस्टेमा नैबे जोंना जेरै इन्डियानि माबायावनो जायो बेहाय पार्सेन्टखौ देखाय हिसाबै देखायखाबाय नोंथांमोना नुदों भिडिअखौ नायजोबदोंना स' बेनो माबाया ओमफ्राय नैबाय माखासे फिस दं नै टिउसन फिस एडमिशन फिस बिपिएल कैंडिडेट पेमेन्ट अफ टिउसन फिस इज वेभ अफ गभर्नमेंट आईटीआई एक्सेप्ट एनसीपीटी एन्ड एसएटी नै बेखौ बुजिबाय जानांगौ बिपिएल कैंडिडेटफोरा बैफोरबादि फिसखौ होनाय नङा एक्सेप्ट एनसीपीटी एन्ड एनसीपीटी आन्डार आईएमसी कर्सआव माखासे नैबे कर्सफ्राव होनांगोन दै बे फिसा गोजौनि माखासे फिसा कर्सफ्राव बेफोरखौ होनांनाय नङा बिपिएल कैंडिडेटफ्रा आरो नैबे नन इन्जिनियारिं कर्स आरो फर इन्जिनियारिं बेफोराव नैबे फैसाखौ पार इयार होनांगोन बिनि माबा सेन्टारफोरखौ नैबाय होखाजोबदों नै गुवाहाटी अबावबो दं बङाइगाव डिब्रुगड़ मरिगाव जेरावबो दंजोबो गासिबो डिस्ट्रिक्टआव अबावबा डिस्ट्रिक्टआव गैया जानो हागौ नाथाय नों थानाय डिस्ट्रिक्टनि खाथियाव गासिबो दंजोबो स' बेफोरखौ आं गासिबो नोंथांमोननो फोरमायलायबाय थाला दा आं गुसुङै अनलाइन खालामनायनि फर्मुलाखौ फोरोंसै नैबाय दंखायो नै अनलाइन रेजिस्ट्रेसन जों बाहाय थुनानै होनांगोन बाहाय थुनानै होनानै जों रेजिस्टार खालामनांगोन मबाइल नाम्बार एप्लिकेसन नाम्बार दा बाहाय नैबे रेजिस्टार खालामखांनायफोरनिसो बेखौ लगइन खालामनांगोन जोंना दा रेजिस्टार खालामाखै नालाय ओंखायनो जों निउ कैंडिडेट रेजिस्ट्रेसनाव होनांगोन बिनि उनाव नैबेखौ फैगोन बेखौ आइ एग्रियाव खालामनानै नैबे पार्सनेल नाम डेट अफ बार्थ जेन्डार मबाइल नाम्बार इमेल आइडि बिसोर गासिबो कारेक्टजों होनानै साबमिट होबानो जोंना रेजिस्टार जागोन स' आं रेजिस्टारखौ बानायथ'ला नोंथांमोना बेखौ गावनो बानायनो हागोन बा अनलाइन जिखुनु अनलाइन दखानाव थांनानै बे रेजिस्टारखौ बानायनानै लानो हागोन स' बेखिनियानोसै आरो माबाफोर बुजियै दंबा कमेन्ट्स खालामनानै सोंहरनो हागोन स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मारै मा दंमोन आंना गगा मोन्दों गारामाया गन्थङाबो गगा मोन्दों ओंखायनो आवाजआ एसे प्रनाउन्सिएसना जुदा जादों माबा मोनसे बुंनो सानबाबो बुंनो हाया प्रनाउन्सिएसनखौ बोनो हाया मोन्दों गन्थङा थाबथे आरो गारामायावबो गगा मोननानै बोरैबा मोन्दों बेनि थाखाय नोंथांमोना आंनि प्रनाउन्सिएसन जायिफोरखौ निमाहा होगोन स' नोंथांमोना गासैबो माबा बुंनायखौनो बुजिबाय जानांगौ आरो बुजियैखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंनो हागोन आरो नोंथांमोना गावनो वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन गोजोन्थों भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब होगोन नोंथांमोननो सानफ्रामबो बिदिनो गोदान भिडिअ आपल'ड होबाय हागोन गोजोन्थों खुलुमबाय बाय